बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ। बर'नि नायल' जाल' सासेल' रेसलिं गेलेगिरिया हाजिरा मुनजिरा मावनानै जिउ खांनानै दङ। चिरां जिल्लानि बिजनी महकुमानि सिङाव थानाय बालाबारि गामिनि थानेश्वर गयारिनि फिसाज्ला राजु गयारिनि दुखुनांथाव जिउ जारिमिन। बयजोंबो मिथिजानाय बारग' इन्टारनेशनेल WWE गेलेगिरि ग्रेड खालिनि फोरोंथाइ थिलियाव फोरोंथाइ लानानै इन्टारनेशनेल रेसलिं गेलेगिरिफोरखौ रिंआव फेजेननो हानाय बर'नि फिसा राजु गयारि। दुखुनांथाव, बिथाङा आथिखालाव रांखान्थिनि आंखालाव गुवाहाटीयाव सासे सुबुंनि नखराव हाजिरा मावनानै जिउ खांनानै दङ। बुंथिनो गोनांदि थांनाय 2019 मायथाइनि दैजिं फेस्टिभेलाव ग्रेड खालिया फैनानै राजु गयारि आरो बिफा थानेश्वर गयारिखौ बाख्नायलांदोंमोन। नाथाय दुखुनांथाव, दिनै राजु गयारिया रांखान्थि आंखालाव WWE गेलेनायनिफ्राय आनज्रायबोना हाजिरा मावना जिउ खांनो गोनां जादों। राजु गयारिया आसाम आरो बिटिआर सरकारनिफ्राय मदद हास्थायदों। आसा खालामो बिथांखौ थाबैनो आसाम आरो बिटिआर सरकारा मदद खालामगोन होननानै। दिल्लीयाव गिख्रंथाव अर खामनायजों 27 सुबुंनि जिउ गोमायो। बे अर खामनाय जाथाया दिल्लीनि मुंदांखा रेलवे स्टेशननि खाथियाव थानाय 4 थाला फालांगियारि बिल्डिंआव सोमजियो। बे जाथायाव 12 सुबुंनि गोब्राब जोखोम जायो। जिउ गोमानाय सुबुंनि अनजिमाया बांनो हागौ, मानोना बे समाव जायगायाव गोबां सुबुंनि मोदोमनि बाहागो मोनगासिनो। बे अरखौ खोमोरनो खमैबो गं 30सो अर खोमोरग्रा गारिया जाथाय थिलियाव फैयो आरो सा 50 सुबुंफोरखौ रैखाथियै बोखांनो हायो। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला 1थि थालानिफ्राय बे अर खामनाय जाथाया सोमजियो होनना। बे 1थि थाला फालांगियारि बिल्डिंनि बिगोमाखौ बे समाव पुलिसआ खाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। दिल्लीनि गिबि मन्थ्रि अरविन्द केजरीवालआ जाथाय जायगायाव थांनानै नायगिदिंहैयो आरो जिउ गोमानाय नखरनो 10 लाख राङै आरो जखम जानाय सुबुंनो 50,000 राङै खहा सुफुंनो थाखाय अनसुंथाइ होयो। बाक्सा जिल्लायाव आजिरा मोननाय BDOखौ पुलिसआ ग्रेप्टार खालामो। गरेस्वर खोन्दो जौगाखां मावख'नि आजिरा मोननाय BDO भुपेन दासखौ बाक्सा पुलिसआ खादों। आजिरा मोननाय BDO भुपेन दासनि हेंथायै पेन्सननि 50 लाख रांखौ जाख्ल'नायनि अजद थिखारदों। पेन्सननि रां जाखोमानायनि अजदआव बाक्सा जिल्ला पुलिस बिफाना धुब्री जिल्ला तामारहाटनि खोन्दो जौगाखां मावख'नि बिबानगिरिखौ ग्रेप्टार खालामो। बाक्सा जिल्लानि गरेस्वर खोन्दोनि जौगाखां मावख'आव BDO महरै खामानि मावबोनाय समाव पेन्सननि 50 लाख रां जाखोमानायनि अजद थिखारनायनि उनाव बाक्सा पुलिसआ खायो। क'क्राझाराव लाभ जिहाद। हिन्जावसानि गाज्रि भिडिअ भाइरेल खालामग्रा जुनार आखुनि सुबुंनि हेंथायै एफआइआर थिसनबाय। क'क्राझार जिल्लानि सालाकाटि पुलिस आउटपस्टनि सिङाव थानाय सालाकाटि बाजार मजिदपारा गामिनि 24 बोसोर बैसोनि आमिर हानजा मुंनि सेंग्राया सासे 16 बोसोर बैसोनि ट्राइबेल हिन्जावसाखौ मोजां मोननायनि जेयाव फोनांनानै आथोनारि सोमोन्दो लाखियो आरो उनाव हिन्जावसाखौ रेकर्डिं खालामनानै भिडिअ आरो सावगारिफोरखौ ससियेल मिडियायाव भाइरेल खालामो। मख'नो गोनांदि ससियेल मिडियायाव भिडिअ आरो सावगारिफोरा भाइरेल जानायनि उनाव जाथाया सोराङाव फैयो आरो उनाव हिन्जावसानि नखरनि सोद्रोमाफोरा दुथां आमिर हानजानि हेंथायै क'क्राझार पुलिस थानायाव एफआइआर थिसनो। मिथिनो मोननाय बादिब्ला बे समाव दुथां आमिर हानजाया खारखोमानानै दङ। बिसायख'थि समाव BJP सरकारा आसामाव 1 लाख लाइमोनफोरनो साख्रि होनायनि खोथा होनाय बादियै दिनै रायजो सरकारा खानापारानि फोथाराव मोनसे गेदेर थिसनथाइ हाबाफारि बानजायो। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा दिनै सा 22,958 लाइमोनफोरनो मोन 11 गुबुन गुबुन बिफाननि साख्रियाव थिसनथाइ बिलाइ राननानै होयो। नखर बिफान, सावस्रि बिफान, सोलोंथाइ बिफान, समाजिक बिफान, दै संरैखा बिफान, हाग्रा बिफान आरो गुबुन गुबुन गासै मोन 11 बिफाननि साख्रियाव थिसनथाइ बिलाइ राननानै होयो। दिल्लीनि उनाव सोनाब बेंगलनि राजथावनि कलकातायाव बिटिआर सरकारा गिबि खेब कलकातानि बड'लेण्ड गेस्ट हाउसआव बैसागो बिदाय फोरबो फालिदों। 14 आरो 15 मेआव साननैनि हाबाफारिजों बानजायदों बैसागो बिदाय फोरबो। बे हाबाफारियाव MLA लरेन्स इस्लारि, मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' आरो बर'नि मुंदांखा देंखोगिरि बिथांमोनाबो बाहागो लायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।